क'क्राझार डिटिअ अफिसार डजेन बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों गारि बायगिरिफोरनो मोनसे गोनांथार खौरां फोसावदों। डजेन बसुमतारिया फोरमायदों दि आथिखालाव गारि रेजिस्ट्रेशनखौ जेरावबो खालामनो हायो। आजिखालि मा जायो गारि रेजिस्ट्रेशनखौ जेरावबो खालामनो हायो। माने डिलाराव जायो नालाय डिलार पइन्ट रेजिस्ट्रेशन जायो। गारि बायनाय समाव क'क्राझार नम्बर लायोब्ला बै गारिनि रेजिस्ट्रेशननि बेरेखायै फी सोनाया बिटिसिआव फैयो। दा बाथ्राया जाहैबाय गारि बायनाय समावहाय क'क्राझार नाम्बार लायोब्ला बै गारिनि एगेन्स्टै जिखिनि रेजिस्ट्रेशन फिस होगोन बे फिसा माने बिटिसिआव फैयो। जुदि क'क्राझारनि सासे सुबुङा आसामनि जायखिजाया जायगायाव गारि बायोब्ला बै सुबुङा क'क्राझारनि नम्बरखौनो लानो हायो। क'क्राझारनि नम्बर लायोब्ला गारि रेजिस्ट्रेशननि बेरेखायै फी सोनाया बिटिसिआव फैयो होननानै फोरमायदों बिथां डजेन बसुमतारिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि रुलावनो दंखायो जे जाय सुबुङा गावनि गोसोबादि नम्बर बिदों बेखौ होनांगौ आरो सेन्ट्रेल मटर भेहिकल रुलनि सेक्सन 42 आवबो लिरनाय दंखायो जे जायनि एड्रेसा जेराव बेनि गारि नम्बरखौ लानांगौ होनना फोरमायदों डजेन बसुमतारिया। बेनिखायनो डजेन बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि नम्बरखौनो लानो थाखाय खावलायदों। गिबियावनो आङो क'क्राझार जिल्लानि गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। मोनसे गोनां बाथ्रा लानानै आङो दिनै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो नागिरदों। बाथ्राया जोबोद गोनां। एज ए होल बिटिसि बड'लेण्डनि इन्टारेस्टआव बेखिनिखौ रायजो राजाफ्रा हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथिदों। बाथ्राया जाहैबाय दा आजिखालि मा जायो गारि रेजिस्ट्रेशनखौ जेरावबो खालामनो हायो। माने डिलाराव जायो नालाय डिलार पइन्ट रेजिस्ट्रेशन जायो। दा क'क्राझार जिल्ला हिसाबै बहाय डिलार होनोब्ला खालि गारि फिसा फिसा माने 2 व्हिलारनिल' डिलार दं। ओमफ्राय इ रिक्सानि कयथा डिलार दं। खिन्थु 4 व्हिलार बा बेफोरबादि दाम गोसा गारिनि डिलारफ्रा गासिबो बाहेरायाव जोब। बेनिखायनो खिन्थु नायनो थाङोब्ला क'क्राझार जिल्लायावथ' बिराद मानसिफ्रा माने गोदान गोदान गारिखौ बायबाय थायो। बे बिराद मोजां खोथा। जों मोजां हामलायो बिथांमोननिसिम। दा बाथ्राया जाहैबाय गारि बायनाय समावहाय क'क्राझार नाम्बार लायोब्ला बै गारिनि एगेन्स्टै जिखिनि रेजिस्ट्रेशन फिस होगोन बे फिसा माने बिटिसिआव फैयो। बेखौसो मिथिनो गोनां बाथ्रा। हमनानै ला जोंनि क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट क'डआ जाहैबाय AS16। ओमफ्राय थिग बेबायदिनो आलदा आलदा डिस्ट्रिक्टआव आलदा आलदा क'ड थायो। बङाइगावना AS14, चिरांना AS27 बेफोरबायदिनो आलदा आलदा जोब। 27 ना 26 माबा मोनसे माने आलदा आलदा जोब आरोखि। ओमफ्राय दा जोंनाव AS16। दा माने आसामनि जिखुनु जायगायाव गारि बायोब्ला हमनानै ला क'क्राझारनि सासे मानसिया डिब्रुगड़आव बायबाय आरोखि अब्लाबो क'क्राझारनि नाम्बार लानो हायो। बेयो शिबसागराव बाया मानो जेबो नङा। बङाइगावआव बाया मानो जेबो नङा। बे क'क्राझारनि नाम्बार नांगौ होनब्लानो जायो। ओमफ्राय क'क्राझारनि नाम्बारखौ लाब्लानो लोगो लोगो माने बे बड'लेण्डआव बे गारि रेजिस्ट्रेशननि एगेन्स्टै जिखिनि फिस होदों बे फिसा बड'लेण्डनि हिसाबाव फैयो। ओमफ्राय बेवहाय मोनसे मा जायो जे जोंनि मानसिफ्रा माने जेब्ला जिल्लानि बाहेरायाव गारि बायनो थाङो बांसिनै सरासनस्रा बङाइगाव गुवाहाटीयावनो बांसिन बायो। दा बे गुवाहाटी बङाइगाव बा बेफोरबायदिनो आलदा डिस्ट्रिक्टनि गिदिर गिदिर डिलारफ्रा मा खालामो गारि बायग्राफोरखौ बायदिसिना खोथा बुंनानै माने गावसोरनि डिस्ट्रिक्टनि नाम्बार लाहैयो आरो गावसोरनि रेजिस्ट्रेशन फिसा खिन्थु बै डिस्ट्रिक्टआसो मोनो क'क्राझारा मोना बा बड'लेण्डआ मोना। दा बेखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि क'क्राझार जिल्लानि जेसेबांखि गारि बायग्रा बिथांमोन दं बिथांमोना गारि बायोब्ला डिलाराव सिदा सिदि होन जे आंनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नाम्बार नांगौ। बिदि होनबानो बै डिलारा होखानांगौ। आरो सोरबा जुदि बायदिसिना बाहाना खालामनानै होनो हाया माबा माबि सुबिदा दङ जुदि बिदि होनोब्ला जोंनि बे अफिसाव डाइरेक्ट कन्टेक्ट खालामोब्ला जों बेखौ माने सिदायै माने थोंजोङै जों बेखौ माने हेल्प होगोन।
बिनि थाखाय आं मोनसे नाम्बार होनो नागिरदों बे नाम्बाराव फन खालामहरबानो जों डिलारखौ होनहरगोन जे नोंथाङा मानो खालामाखै मानो होनबा रुलावनो दंखायो जे जाय जिल्लानि मानसिया गावनि गोसोबादि नाम्बार बिदों बेखौ होनांगौ ओमफ्राय सेन्ट्रेल मटर भेहिकल रुल नि सेक्सन 42 बायदियैबो बेहायबो लिरनाय दं जे जायनि एड्रेसा जेराव बेहाय माने गारि नाम्बारखौ लानांगौ होननाय मोनसे माबा दङ दा बेफोरबायदि रुल थानायनि उनावहाय आरो जेराव सिस्टेमावनो होखाबाय जे गावबागाव डिस्ट्रिक्टआव माने जेरावखि बाया माने नाम्बार लानो हायो बे सुबिदाखौ होनायनि उनावहाय जोङो माने मालाय डिस्ट्रिक्टनि नाम्बार लानांगौ होननानै जों साना जों खावलायदों बिथांमोना अननानै क'क्राझार जिल्लानि नाम्बारखौनो लाथों आरो क'क्राझारनि आं गले गले बुंगासिनो दं जेरावखि बाया बे गुवाहाटियावनो बाय बङाइगावआवनो बाय तिनसुकियाव बाय शिबसागराव बाय जेरावखि बाया माने क'क्राझार नाम्बार लाबाय होनबाथाय बे रेजिस्ट्रेसन फिसा बिटिसिआव माने हिसाबाव फैगोन आरोखि फैयो दा आं बेखौनो खावलायदों आं आसा खालामदों दिनैनिफ्राय इयुनसिम जेसेबां दिन गारि बायगोन माने गासैबो बे रुलखौ फल' खालामगोन ओमफ्राय बड'लेण्डखौ हेफाजाब होगोन होननानै आं गोसो सिंनिफ्राय खावलायदों बिदि हार्ड एन्ड फास्ट रुल गैला माने दस्रानि नाम्बार लाबा माबाफोर जागोन नामा होननाय बिदि गैया जेबो जाया खिन्थु गावनि जिल्लानि नाम्बार लानानै गावनि जिल्लाया जुदि रेभिनिउखौ बुरजा मोनोब्ला बेथ' जोबोद मोजां थारमाने दस्रा जिल्लानि माबाफ्रा गुवाहाटि बा बङाइगाव बेफोरबायदिनो जिल्लानि मानसिफ्रा माने एसे माबा माबि बायदिसिना खोथा बुंनानै थगायथसि गावसोरनि जिल्लायाव माने बे रेभिनिउफोरखौ लांनायनि मोनसे षड़यन्त्र खालामो आं बेखौसो माने थियारि जाजानो लुबैदों